लोगोफोर जों दा आइफावालि पिकनिक स्पटआव थांनो नागिरदों। हेलौ लोगोफोर, जों दा मोनफैबाय नै। मोनफैनानै साजायनाय दं माथो बुहुत मोजां मोजां नै हेपि निउ इयार लिरनाय दं बेहाय। गरायबो दं। जायगायाबो बैग्रि बारि गोजा माथो बरियानो। मानसिफोरबो फैलाबाय थादों। र' लोगोफोर बैथिं बेरायहैनो सोनाबथिंजाय। आं थाबायनानै खेबलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थाबाय थाबाय खेबलांबाय थागोन आं र'। बैथिंबो दैयाव साजायनाय दं। नै लोगोफोर, नै बेहाय जेनलाब साजायनाय दं। जेनलाबाव मानसिफ्रा होंगो दोंगो थाबायदों, बैथिं थांदों आरो बैथिंबो साजायनाय दं। लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय, आं मिउजिकजों होलांसै।